आंनि फिसायखौ जाय बुथारदों बेखौ मालाबाबो हगारनो नाङा फासि अर्डार होनांगौ आरो बिनि साख्रि थाख्रि सिफायनांगौ आरो आंनो सरकारा अननानै फिसा सानैखौ खांनो थाखाय आंनो अननानै राहा लामा होनांगोन आं मा मावनानै जाहोनो दिनै आंनि फिसाया आय न' मोनदोंमोन नालाय फैसा गैया ओंखायनो बेखौ फुरा खालामनो होननानै गेसाव जा मा जायखिजाया जानानै लायनो थांदोंमोन बेयावनो दाय गैया जाबा मानसिखौ हिनायबा हाबै दाउ अमा बायदि बुथारबाय दा आंहा फिसाया रावबो बिदा फंबाय गैया फिसा हिन्जाव सानै दं न'खराव रावबो गैया खालामा आंनि फिसाया खालामफेरा गोदो मेघालयावसो थाङोमोन बिदिनो हाजिरा मुजिरा मावो बिदिनो न'आव एसे एनै जौ संनानै जायोमोन सानैजों एसे एनै मैगं थाइगं गायनानै जायोमोन दा सानैल' हिन्जाव गोजा दा आंनो आंनि फिसायखौ जाय बुथारदों बेखौ मालाबाबो हगारनो नाङा फासि अर्डार होनांगौ आरो बिनि साख्रि थाख्रि सिफायनांगौ आरो आंनो सरकारा अननानै फिसा सानैखौ खांनो थाखाय आंनो अननानै राहा लामा होनांगोन आं मा मावनानै जाहोनो आथिं सानाय सुनाय दङ आंहा गसंथेरनो हाया थाबायनो हाया आंनि न'खरा बेसेबां दुखुथिया बिदि खालामनाङामोन एथ' अयनाय आंनो सरकारा प्रमद बर' सारा अननानै फिसा सानैखौ खांनो थाखाय आंनो थैजासिम राहा होनांगोन बाबाया गैला गोबां दुखुनि बेलायाव दङ हिसाबै आङो गोलाव बाथ्राखौ बुङालासिनो थार खोथाखौल' बुंनो लुगैबाय दा जोंनि जायगायाव ओरैबादि जादों जेनाखि PMGY न' मोनदोंमोन दा बेयाव हाग्रायाव दंफां लायनायाव सासे मानसि जोंनि गामिनिनो हेमन्त नार्जारि बेखौ फरेस्टआ गावथारदों आरो दिनै बरपेटायाव खालामहैदों पस्टमर्टेम रिपर्टखौ फैगासिनो दङ लाबोनाया सफैगासिनो दङ दा बिनि बेलायाव दा जोङो न'खरावबो रेडि जाना दङ फारसे जोङो बे न'आव हेमन्त नार्जारिनि जायनाखि बिसि अनसुलि नार्जारि बिनि आंगो फिसा सानै दङ आरो बे आंगो फिसा सानैयाबो सानै फिसाजोजोब दा बेवहाय फिसा हौवा गैया जाथि खुरमा गैया आरो बियो सासे क्लास 1 उन्दै आरो सासे 6आव मोननाय हिरा नार्जारि दा जोंहा ओरैबादि दुखुआव दङ रायजो राजा आरो बयबो फैदों लोब लोब नुफैदों बिथांमोननि न' आरो बिथांमोननि जानाय थानाय बेबस्था बायदिसिनाखौ आरोखि दा नोंथांमोना सफैदों बावबो आंहा गोजोननाय दङ आरो माथो बुंबावनो आंना मोनसेल' आरो बुंबावनो लुगैदों जे BTR गोजोन सान्थि फैनायाव मानसि बुथारनायाव जोंहा गोजोननाय गैया आं बेखौ बुंबाय आरोखि